हेलौ लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअ जागोन NSP स्कलारशिपनि सायाव जागोन दे। NSP स्कलारशिपनि रिनिउवेलखौ जोंहा माबोरै एप्लाइ खालामनो हायो, गावनि मबाइलावनो गोरोन्थि गैयाजासे माबोरै अनलाइनखौ खालामना लानो हायो, आं बेखौ खोन्थानो हानोसै दे। NSP स्कलारशिपनि रिनिउवेलनि सायावहाय माबोरै खालामनांगौ, माबोरै खालामनाङा गासिखौबो खोन्थाजोबगोन दे। नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय, नङाबा बुजिनाय नङा। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलनि गेजेरजों गोदान आपडेट्सखौ थाब मोननो हानाय बायदि। जोंहा NSP स्कलारशिपआ फ्रेश आरो रिनिउवेल थायो दे। जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन जोंहा रिनिउवेलनि सायाव जागोन। जोंहा रिनिउवेला गासिबनावबो फैया दे। हमनानै लाबाय नोंथाङा थांनाय बोसोरावहाय OSS फार्स्ट इयार फरायदोंमोन, देग्लाय नोंथाङा OSS सेकेन्ड इयार मोनबाय दे। हमना ला देग्लाय नोंथाङा रिनिउवेल एप्लाइ खालामनांगोन। थांनाय बोसोराव नोंथाङा फ्रेश एप्लाइ खालामदोंमोन नालाय, देग्लाय रिनिउवेल खालामनांगोन आरो बेबायदि। डिग्रिनि बेलायावबो बेबायदिनो, थांनाय बोसोराव नोंथाङा हमना ला फार्स्ट सेमिस्टाराव फरायदोंमोन, देग्लाय नोंथाङा थार्ड सेमिस्टार मोनबाय हमना ला। थार्ड सेमिस्टाराव नोंथाङा रिनिउवेल एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथाङा डिग्रि जोबजासिम रिनिउवेलखौनो एप्लाइ खालामबाय थानांगोन आरो। जोंहा बोसोरसेयाव खेबसे फैयो नालाय NSP स्कलारशिपआ। दानिया जोंहा गावनि मबाइलजों माबोरै स्टेप बाय स्टेप अनलाइनखौ खालामलांनो हायो, नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना NSP स्कलारशिपनि लास्ट डेटखौ मिथिखागौ जानो हागौ। जोंहा फैबाय थानाय नभेम्बर दाननि 15 नभेम्बरसिम दे। जोंहा लास्ट डेटआ बारायनानै 15 नभेम्बरसिम जाबाय लास्ट डेटआहाय। फ्रेश आरो रिनिउवेल मोननैनाबो दे। दायो नोंथाङा OSS सेकेन्ड इयार फरायदोंब्ला आरो UG डिग्रियावहाय थार्ड एबा फिफ्थ सेम फरायगासिनो दंब्ला आरो PG पस्ट ग्रेजुवेटआ नोंथाङा MA फोर लादोंबा, माने MA आव थार्ड सेम फरायदोंबा नोंथाङा रिनिउवेलखौ एप्लाइ खालामनो हागोन दे। आरो गासिबनावबो रिनिउवेलनि मेसेज फैयाखै जानो हागौ, नै बेबायदि फैदोंमोन मेसेजआ। जुदि फैयाखैब्ला नोंथाङा फ्रेश एप्लाइ खालामबानो जाबाय दे। जायना रिनिउवेल एलिजिबोल जादों नोंथांमोना लगइन खालामनानै नायबानो नुखायो नालाय। दायो जोंहा NSP स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय गावनि मबाइलावनो थाखानाय जिखुनु जाया मोनसे ब्राउजाराव फैदो। आं दायो आंनि क्रोम ब्राउजाराव फैबाय। दानिया सार्च बाराव टाइप खालामदो NSP होननानै सार्च खालामबानो मोनगोन। NSP लिरनानै सार्च खालामदो। बेनि उनावहाय नैबे गोजौआव मोनदोंना, गोजौनियाव थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एसे ओरै बोखोदो, बोखोनानै नैबे स्टुडेन्टआव थुदो। स्टुडेन्टआव थुनायनि उनावहाय नै नोंथांमोना नायदो, बेबायदि इन्टारफेस फैबाय। जोंहा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनायनि सिगां मोनसे OTR नाम्बार नांगोन दै। OTR नाम्बारजोंसो जोंहा एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोना दासिमबो OTR नाम्बारखौ खालामना लायाखै, खालामना लाबानो जाबाय। हमना ला नोंथाङा थांनाय बोसोराव फ्रेश एप्लाइ खालामदोंमोन नालाय, बे OTR नाम्बारखौ नोंथाङा खालामना लाबानो जाबाय दे। मोखांनि सावगारि होनानै खालामबानो जोंहा OTR खौ मोनखायो नालाय। OTR नाम्बारखौ सुजुथा मोनसे डिजिट नाम्बार थायो। बे OTR नाम्बारजोंनो जोंहा पासवर्ड होनानै स्कलारशिपखौ खालामनो हायो दे। OTR नाम्बारखौ माबोरै खालामो आं बिनि भिडिअखौ सिगाङावनो होखाबायमोन। नोंथांमोना दासिमबो जुदि खालामाखैब्ला भिडिअखौ नायनानै खालामना लाहैनो हागोन। जोंहा OTR नाम्बारा नै बेबायदि जायो दे। नोंथांमोना नायबानो जाबाय, नै बेबायदि जायो। दायो जोंहा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबेयाव थुदो लगइनावहाय। जोंहा OTR नाम्बारा दंखायो नालाय, लगइन खालामनानै एप्लाइ खालामनोसै। दायो आं लगइनाव थुबाय। लगइनाव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस खेवबाय। नैयाव OTR नाम्बार बिदों स्कलारशिप एप्लाइ खालामनो थाखाय, आरो नैयाव पासवर्ड बिदों। नोंथाङा OTR नाम्बारखौ सिगाङाव मोनखाबायबा एबा फेस अथेन्टिकेसनखौ होखांबायबा, OTR नाम्बारखौ एबा बावबायब्ला नोंथाङा नै बे फरवर्डआव थुनानै फरवर्ड खालामनो हागोन। नै बे फरवर्डआव थुदो। आरो जुदि नोंथांना OTR नाम्बारा दंब्ला एबा पासवर्डखौ बावबायब्ला, पासवर्डखौबो फरवर्ड खालामबानो जाबाय। फरवर्ड खालामबानो नोंथांमोना मोनगोन। नोंथांमोना अनलाइन खालामनो थाखाय डेस्कटप साइट खालामना लाग्रो दे। ओरै थांनानै नोंथांमोना नैबेयाव डेस्कटप साइट नुदोंना, डेस्कटप साइटखौ नोंथांमोना ओरै अन खालामना लाग्रो। आंना दायो अन जाखाबाय। जिखुनु जाया अनलाइन खालामनो थाखाय जोंहा डेस्कटप साइट खालामना लाग्रोनांगौ दे, होमबाना साबसिन जायो अनलाइन बानायनायाव। दायो आं OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होबाय। नोंथांमोना नैबेयाव OTR नाम्बार होदो, नैबे गाहायावहाय पासवर्ड होदो, OTR नाम्बार आरो पासवर्ड। बिनि उनावहाय नोंथांमोना नैयाव केपचा कड नुदोंना, केपचा क'डखौ नैयाव जेरै दं ओरै होदो। नैबेयाव जेरै दं ओरैयावनो थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना लगइनाव थुदो। दानिया आं लगइनाव थुनोसै। लगइनाव थुनायनि उनावहाय दायो लगइन साक्सेसफुल जाबाय। नै नायदो नोंथांमोना, लगइन साक्सेसफुल जाबाथाय नैदो अकेआव थुदो। अकेआव थुनायनि उनावहाय नोंथांनि बेयाव एप्लिकेसन आइडि, नोंथाङा रिनिउवेल एलिजिबोल जागोन जायाखै, रिनिउवेलनि थाखाय नोंथाङा एलिजिबोल जागोन जायाखै बे ओंखारफैबाय। स्कलारशिप स्टेटासआ एक्टिभ 2024 आरो 25नि थाखाय। दायो नोंथाङा रिनिउवेल एप्लाइ खालामनो हागोन आरो नैयाव ओंखारफैबाय नोंथांनि एप्लिकेसन आइडि, बे ओंखारफैबाय दे। जोंहा फ्रेस खालामनांगौनि गोनांथि गैया, नोंथाङा रिनिउवेल खालामबानो जाबाय। नै रिनिउवेलनि अपसन फैखादों नालाय। दायो नोंथाङा नै आगदाथिंजाय खनायाव दंना मोनसे नै प्रसिड, नैबे प्रसिडआव थुनानै होदो। प्रसिडआव थुनायनि उनावहाय नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैबाय। थांनाय बोसोराव माबायदि फर्म फिलआप खालामदोंमोन, मा फिलआप खालामदोंमोन, नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैजोबबाय दे। नोंथांनि एप्लिकेसन आइडि, नोंथांनि नाम, डेट अफ बार्थ, बिमा बिफानि नाम, आरो थांनाय बोसोराव एनुवेल इनकामखौ बेसेबां 1000 होदोंमोन नै नायबानो जाबाय। थांनाय बोसोराव बेसे दं बेखौ नुबाय। 90,000 होदोंमोन नालाय नै बिथाङा 90,000 ओंखारफैबाय। बे देग्लायनि नङा दै, देग्लायनिया माने फिलआप खालामनानै होनो हाया। नोंथाङा दा इनकाम सार्टिफिकेटआव बेसेबां एमाउन्ट होनानै लाबोदों बेखौ लिरनानै होनो हाया दै। नोंथाङा मा कलेजाव फरायनाय, नोंथांनि इनस्टिटिउटआ बेयाव ओंखारफैबाय। नोंथाङा दा प्रेजेन्ट मा इयार, दा 2 इयार्स नालाय, बेयाव 2 इयार्स ओंखारफैबाय रिनिउवेल नालाय।
दायो नोंथाङा हस्टेल थायो नामा नै इज हस्टेल कुइसन मार्क सोंदों जुदि हस्टेल थायोबा नोंथाङा नै बेवहाय एस होनांगोन दै बिथाङा नै हस्टेल थायो नालाय एस होबाय आरो नै गाहायाव मोनदोंना मोनसे क्लास स्टार्ट डेट क्लासा माला स्टार्ट जादोंमोन नोंथाङा दा हमना ला थार्ड सेमिस्टारनि क्लासा माब्ला जादोंमोन थार्ड सेमिस्टारनि क्लासा माला जागायदोंमोन माने फार्स्ट टाइम माला जागायदोंमोन जाहा गरम बन्द जोबनानै आगष्टआव जादोंमोन नालाय जा आगष्टनिखौ होबाय नै आगष्टनि 1 थारिखआवनो जादोंमोन जोंना क्लासा नोंथांमोननिया बेसेबां क्लास बेसेबां डेटआव जादोंमोन बेखौ होदो बेनिफ्राय बेनि उनावहाय नै प्रिभियास क्लास पार्सेन्टेज नोंथाङा दायो क्लासखौ बेसेबां पार्सेन्टेज लाखो एबा आवगायखो बेसेबां पार्सेन्टेज लाहैदों नोंथाङा बेयाव होदो जिखुनु जाया होजायो दे 85 70 80 बिदि होजायो जेबो नङा नोंथांनि आरो नैयावहाय रुल नाम्बार होनांगोन क्लास रुल नाम्बार दे क्लास रुल नाम्बार आरो जा अट'मेटिक बेयाव फैखायो दे थांनाय बोसोराव फिलआप खालामनाया बेखौ जेबो एडिट खालामनांगौ गोनांथि गैया थांनाय बोसोराव मा फिलआप खालामनानै बे ओंखारफैखाबाय आरो आं खोन्थाखानो दे हमना ला नोंथाङा इनकाम सार्टिफिकेटखौ देग्लाय 1 लाखनि लाबोबाय दे हमना ला 1 लाख लाबोबायबाबो नोंथाङा होनो हागोन दे सिगाङावथ' 90,000सोमोन नालाय फर्मावहाय बेनो गगोन दे फर्म प्रिन्ट खालामबाथाय 90,000आनो ओंखारगोन बेखायनो नोंथाङा जेबो सिन्था खालामनांगौ गैया नोंथाङा बिनिनो एसे बारा जाबाथाय जेबो नङा आरोना 90,000 नालाय देग्लाय एसेबाबो बारा जागोन नालाय इनकामा बेखायनो 1 लाख होबाबो जेबो नङा नोंथाङा 1 लाख होनो हागोन आरो नै सिगांनिजों समान 90,000 होबाबो जेबो नङा होजायो आपल'ड खालामनायाव जोंहा बारा जाब्लाबो जेबो नङा दै बेवहाय जोंहा एडिट खालामनायनि अपसन गैखाया नालाय जोंहा बेजोंथ' समान मोनबोआ नालाय इनकाम सार्टिफिकेटखौ माने देग्लायथ' एसे बारा जाबाय नालाय बेखायनो नोंथांमोना एसे बाराखौ होब्लाबो जेबो नङा आपल'ड खालामनायाव आरो नोंथाङा हस्टेल थायोब्ला हस्टेलनि एडमिसन रिसिप्टखौ नोंथाङा फर्म साबमिट खालामनायाव जमा होथारनांगोन दै हस्टेल थायोब्लासो एस होबानो जाबाय आरो पेमेन्टआ बांसिन मोनो दै जाय हस्टेल थायो बेनिया पेमेन्टआ बांसिन जायो स्कलारशिपनि पेमेन्टआहाय हस्टेल थायैनिफ्राय हस्टेल थानाया माने एमाउन्टखौ बांसिन मोनो माने फैसाखौ स्कलारशिपनिखौ आरोना दायो नोंथांनिया फिलआप खालामनाया जाजोब्बायबा नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव थुदो जाहा रिनिउवेल एप्लाइ खालामनायाव जाहा बारा फिलआप खालामनांगौ गोनांथि गैया दै जाहा सबसे गोरलै जायो बेखायनो नोंथांमोना दासिमबो खालामाखैबा खालामना लादो आरो खालामखांबायब्लाबो माबायदि खालामनांगौ बेखौ नायना लादो आरो मिस्टेकफोर जादों नामा नोंथांमोना नायदो आरोना दायो आङो सेभ एन्ड नेक्स्टआव थुनोसै नोंथांमोनाबो बेयाव थुदो आं दायो सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय बेयाव थुनायनि उनाव नै साक्सेसफुल जाबाय डिटेल्स बेनि उनावहाय बेनो जोबथा स्टेप दै नोंथांमोना नायदो मा बिदों जोंहा बेवहाय आपल'ड बिदों दै नै मा बिदों जोंहा फार्स्टआव 1 नाम्बारावहाय कास्ट सार्टिफिकेट आरो 2 नाम्बारावहाय इनकाम सार्टिफिकेट जोंहा मोननैल' आपल'ड होनांगोन दै नोंथांमोना आपल'ड होबानो जाबाय नै फार्स्टआव जोंहा कास्ट सार्टिफिकेट बिदों सेकेन्डआव मा बिदों इनकाम सार्टिफिकेट बिसोर मोननैखौल' जोंहा आपल'ड होनांगौ दायो नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनो थाखाय PDF जानांगोन दै PDF नङाबा JPG 200नि बारनो मोननाय नङा 200 KB नि बारनो मोननाय नङा मोननैबो आरोना नोंथांमोना 200 KB नि बारनो मोननाय नङा PDF आरो JPG फटकबाबो जागोन आरो PDF बाबो जागोन नोंथांमोना साइजखौ मिलायनानै खालामबानो जाबाय मोजां होबानो जाबाय दायो आं कास्ट सार्टिफिकेट आरो इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामना खोन्थानोसै आं साइजफोरखौ मिलायजोबखाबाय दे नोंथांमोना साइजखौ मिलायनो थाखाय आं भिडिअनि लास्ट जोबथारनायाव होगोन दे डकुमेन्ट्स माबोरै खालामो माने माबोरै PDF खालामो माबोरै फट'खौ MB खमायो आं लास्ट भिडिअआव खोन्थागोन दे नै नोंथांमोना लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय आं दायो आपल'ड खालामना खोन्थानोसै जा 1 नाम्बाराव दङ कास्ट सार्टिफिकेट आपल'ड होनांगौ नालाय आं नैबे ब्राउजाव थुनोसै आपल'ड खालामनो थाखाय नैबेयाव थुदो आं दायो बेयाव थुबाय बेयाव थुनायनि उनावहाय आङो नैयावहाय नै फाइलनि नामखौ आङो लिरना लाखादों नालाय आरो नेखा कास्ट जा नेखानि कास्ट आपल'ड खालामगौ नालाय जोंहा बेयाव बेसे दङ केबिया नै 161 KB दङ जोंहा 200ल'सो जानो नालाय केबिया गासै 200सिमल' होजायो नालाय मेक्सिमामा आं दायो बेखौ थुनानै होबाय दायो बे आपल'ड जासिगोन दे नायबानो जाबाय नोंथांमोना नै बेयो दायो आपल'ड साक्सेसफुल जाबाय नै साक्सेसफुल जाबाथाय जा बिदि ओंखारबाय साक्सेसफुल जाबाथाय नैयाव नै भिउ एन्ड डाउनलड बिदि ओंखारखागोन दे साक्सेसफुल आपल'ड जाबाथाय दायो आङो इनकाम सार्टिफिकेटखौबो आपल'ड खालामसै इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामबाय आं दायो साक्सेसफुल जाबाय दायो जोंहा आपल'डखौथ' खालामखांबाय नालाय आपल'ड खालामनाया दायो जोंहा बेलेग डकुमेन्ट्सखौसो बेयाव आपल'ड खालामफ्लांबाय नामा बेखौ चेक खालामनो थाखाय जोंहा भिउ एन्ड डाउनलड बेवहाय थुफिनदो दे आं दायो नै भिउ एन्ड डाउनलडआव थुबाय बिदि थुनायनि उनावहाय नै जोंहा माखौ आपल'ड होदोंमोन बेयाव कास्ट सार्टिफिकेट बे कास्ट सार्टिफिकेटनि जायगायाव जोंहा बेलेगखौसो आपल'ड होफ्लांबाय नामा बेखौ नायबानो जाबाय दे जोंहा कास्ट सार्टिफिकेट नालाय नै बेखौ जोंहा आपल'ड होदोंमोन बेनि मोनदै जोंहा आं दायो नायखांजोबनानै गासैबो जाजोब्बायब्ला जोंहा फाइनाल साबमिट खालामदो दे फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय आं दायो फाइनाल साबमिटआव थुबाय बेयाव थुनायनि उनाव जों नै बेयाव लिरखादों दानिया नै बेयाव लिरबाय नोंथाङा फाइनाल साबमिट खालामगोन नामा होननानै आं दायो एस होबाय फाइनाल साबमिट खालामगोन नालाय
दायो जोंहा फाइनाल साबमिट जाबाय दे नै साक्सेसफुल जाबाय जा योर एप्लिकेशन हेज बिन रिनिउवेल साक्सेसफुलि जोंहा रिनिउवेल साक्सेसफुल जाबाय जोंहा दायो अके थुबाय अके थुनायनि उनावहाय जोंहा नै प्रसिडआव थुफिनदो प्रसिडआव थुनाय लोगो लोगो जोंहा नै जोंहा बेयाव नै खोन्थाबाय नै एप्लिकेशन आन्डार प्रसेस फर इनस्टिट्युट भेरिफिकेशन जा इनस्टिट्युट भेरिफिकेशननि थाखाय पेन्डिं जानानै दं जोंहा कलेजावहाय जमा हैनांगोन नालाय ओजोंहाय जमानो कलेजाव जमा हैबासो जोंहा भेरिफाइ जागोन नालाय दानिया जोंहा फर्मखौ माबोरै मोनगोन फर्मखौ माबोरै प्रिन्ट खालामगोन जोंहा फर्मखौ जोंहा नै दिहुननो थाखाय नैयाव प्रिन्ट एप्लिकेशन फर्म बेवहाय थुदो आं दायो प्रिन्ट एप्लिकेशन फर्माव थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा नै फर्मावहाय बिदि ओंखारफैबाय दे नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैजोब्बाय नोंथाङा मा फिलआप खालामदोंमोन बे मोनसे PDF जागोन दे जोंहा बेखौ माबोरै PDF डाउनलड खालामनांगौ होनबा आं नोंथांनो खोन्थानोसै नैयाव नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव फैजोब्बाय दे जोंहा दायो फर्मखौ प्रिन्ट खालामनो थाखाय नैबे प्रिन्टआव थुदो नैबायदि प्रिन्टआव आं प्रिन्टआव थुना होनोसै प्रिन्टआव थुनायनि उनावहाय नोंथांनाव नै बेयावहाय बिदि फैगोन बिदि फैयोब्लाथाय नैबे लेटार जोंहा लेटारखौ A4 खालामदो दायो आङो पेपार साइजखौ A4 खालामसै A4 खालामखांनायनि उनावहाय नैबे PDFआव थुदो आं दायो बे PDFआव थुनोसै PDFआव थुनायनि उनावहाय नोंथाङा बबे मोनसे फाइल एबा फोल्डाराव दोननो आं नैयाव दोनसै दे नैयाव दोनबाय नोंथाङा बबेयाव दोनगोन थुनानै दोनबानो जाबाय दायो जोंहा फाइलावहाय सेभ जाहैबाय जा बेखौनो जिर'क्स खालामनानै एबा प्रिन्ट आउट खालामनानै कलेजाव जमा हैनांगोन दे जा बेजों लोगोसे डकुमेन्टसफोर जमा हैफानांगोन जोंहा बे एप्लिकेशन फर्मजों लोगोसे एडमिशन रिसिप्ट नोंथाङा हस्टेलनि एप्लाइ खालामदोंबा हस्टेलनि एडमिशन रिसिप्ट आरो क्लासनिबो एडमिशन रिसिप्टखौ हैबानो जाबाय आरो आधार कार्ड इनकाम सार्टिफिकेट अरिजिनेल कास्ट सार्टिफिकेट आरो बेंक एकाउन्ट बेफोरखौ जमा हैनानै नोंथांमोना स्कलारशिपखौ साबमिट हैबानो जाबाय गावनि इनस्टिट्युटआवहाय दानिया जोंहा PDFखौ माबोरै बानायगोन PDFखौ माबोरै बानायगोन जोंहा PDFखौ बानायनो थाखाय जोंहा प्ले स्ट'राव मोनसे एप्स मोनगोन बेखौ थांदो बेयाव थांनानै डकुमेन्ट स्केनार होनना सार्च खालामदो बेखौ सार्च खालामखांनायनि उनावहाय नै बेनो सेकेन्ड अपसनाव मोनदों ना डकुमेन्ट स्केनार आंना अपेन दंखायो नै आंना इनस्टल दंखायो नालाय नोंथांमोना इनस्टल खालामदो आं दायो अपेन खालामबाय अपेन खालामनायनि उनावहाय नै बेयाव केमेरा आइकन नुदोंना मोनसे नैहाय बे केमेरायावहाय थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथाङा डकुमेन्टसखौ साफायदो हमना ला बियो इनकाम सार्टिफिकेट बेखौ आं खेबबाय आरो नोंथांमोना देखायनो थाखाय बिदि खेबनायनि उनावहाय नैदि कन्टिनिउआव थुदो नैबे भाइब्रेन्टखौ नैखौ अरिजिनेल हो दे नैखौ अरिजिनेल होनानै नैबे राइट सिन होदो राइट सिन होनायनि उनावहाय नैबे कन्टिनिउआव होदो कन्टिनिउआव होनायनि उनावहाय नैबे राइट सिनाव थुदो राइट सिनाव थुनायनि उनावहाय नैबे राइट सिनाव थुबावदो दानिया नैबे सेभआव थुदो सेभआव थुनायनि उनावहाय नोंथाङा दायो PDF खालामगोन ना JPG खालामगोन दायो जोंहा PDFआव सेभ खालामगोन नालाय PDFआव थुनोसै PDFआव थुनायनि उनावहाय नैबेयाव कमप्रेस खालामजायो दे नोंथाङा किबिखौ बेसे मिलायनो जोंहा 200 KB नांगौ नालाय आंनाथ' दायो नै खम जादों नालाय नोंथांमोना इयाव एडजास्ट खालामनानै मिलायदो ओमफ्राय नैबे सेभआव थुदो सेभआव थुनायनि उनावहाय नैबे PDFआवथ' दोनखाबाय नालाय दानिया नै इन्टारनेट इनस्टलावहाय थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथाङा बबे फोल्डाराव दोनगोन फोल्डारखौ बासिनानै दोनदो आरोना आं नै दोनसै हमना ला USTS फोल्डार बेयाव थाबाय नोंथांनि फाइलाव बेबायदि सेभ जाहैबाय आरो सेभ जाबाथाय बेबायदि साक्सेसफुल खोन्थागोन दायो नोंथांनि फाइलावहाय सेभ जाना थाहैबाय बेयो दायो नोंथांमोना फट'खौ KB खमायनोब्ला नोंथांमोननो मोनसे एप्स नांबावगोन बे एप्सआनो जाहैबाय Q-Reduce Lite नैबे सेकेन्ड नाम्बाराव नुदोंना नैबेनो दै KB खमायग्राया MB-निफ्राय KB खालामनो हायो दे जा फटक साफायबाथ' MB गाहाम जायो नालाय जा KB 200 KBल' नांगौ नालाय बेयाव KBखौ एडजास्ट खालामनो हागोन दे नैबे अपेनावहाय थुदो सर्स फाइल बेवहाय थुदो बेयाव नोंथांमोना गेलारियाव थांनानै बबे फट'खौ नोंथांमोना कमप्रेस खालामगोन बेयाव थुदो हमना जा 200 KB नांगौ नालाय 200 थुबाय 200 थुनानै नैबे कमप्रेसाव थुबाय बेनि उनावहाय जा 200 KB जासिगोन आरो नैबे फट'आ जाहाथ' हमना ला नैबेया 700 KB नालाय 200 KBआव जाहैबाय नोंथांनि फोल्डारावहाय सेभ थाहैबाय आरो बेयो नोंथांमोना जुदि माखौबाफोर बुजियाखैब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं नोंथांमोननो रिप्लाय हरगोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आंनिफ्राय आरो मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ हगारनायखौ लेटेस्ट मोनो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि WhatsApp ग्रुपनि लिंकखौ होनाय जादों नोंथांमोना बेयाव जइन जाहैबानो जाबाय नोंथांमोना आरो माबाफोर सोंहरनो गोसोबा आंनि बे WhatsApp ग्रुपआवनो आंनि नाम्बारखौ मोनगोन बेयावनो WhatsAppआव मेसेज हरबानो जाबाय आरो जुदि आंखौ एप्लाइ खालामहोनोब्लाबो नोंथांमोना खालामहोहरनो हागोन रिप्लाय हरगोन आङो नोंथांमोना मेसेज हरबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच